executive member TTADC ni Komol Koloi bono paiplaya hambaya faro chini bisingo sokpaijak MLA Pathan Jomatia chini loge tongo MDC Sodagor Koloi tei tongo oro chini Asamni Jonis Lampui Pramod Sagra Sanjeev Khorai Jackson Panjung te jotono borangnobo lamsogo tini chini bisingo tasingo kok saithangka former secretary Govindo Koloi bini bisingte जों साइमानखा जे फुड फेस्टिवल बरंनि जे स्पोर्ट एंड क्लब बाहायके ओ फुड फेस्टिवल नो नायथक मोसां खलायका एवं बरक बाहायके चुबाचु खलायतं एवं चिनि तिप्रासानि थैनांनि बागै बरक बाहायके सामुं खलायतं जों नुगुइ मानखा आबनि बागै स्पोर्ट एंड क्लब नो बेलायखे खाकाहाम ते हामबाय माया फरो दिनैनि ओ 5th फुड फेस्टिवल नि ओ सारिकनि सालो फुड फेस्टिवल चिनि बागै बेलायखे नांगौ कारण जों जत साइमानो जे चिनि चामुं एतदिन चिनि ओ चामुं बाक्सा जागाव कमाय थांजाक बाक्साबा साइमाया चिनि फुड फेस्टिवल जे चिनि चामुं तंनाय आगेनि अबरावनो जों पगै थांजा बाक्सा किन्तु बेलेका हामबाय रगो बरंनि बिसिंथै जों तेइसा सिमानखा साइमानखा जे फुड फेस्टिवल चिनि जे ट्रेडिशनल फुड तंमानि अब बाहाय दासिमबो जों फाइनाय लगे लगे चिनि स्टुडेन्ट क्लाबनि बरंनि volunteers rok जोंनो चामुं याफरका माने आसके थकजाका अबते सानानि मत कगया कारण चिनि चामुं चिनि कानमुं चिनि चुमुं अबंखो चिनि ट्रेडिशनल अबनो जों खाथि मातननाय एवं नेक्स्ट जेनारेशन जों फुनुंनानि बागै जों मा चाइतकनाय अबनि बागै जों जतबो चिनि फुड फेस्टिवल बिसिंथै जों सोलोंलायनाय जों नुखा चामुंनि साथे साथे चिनि जे कालचार तंमानि दासिं जों नुखा गरिया डान्स अबहायकिनो चिनि कालचार न जों प्रमोट मा खालायनाय बेलाके हामबाय चिनि आसामनि फायनाय चिनि विभिन्न जागानि फायनाय बरकबो अबहायनो चिनि चामुं न सोलोंनाय एवं जों बरंनि थानि सोलोङै चिनि कालचार चिनि जे तंमुं अबनो डेभलप खालायनानै जों मावान सुबनाय आबनि बागै खाजानि ताकुकते बुहुराव जों जतबो पाल खायै चिनि अ फुड न चिनि अ ट्रेडिशनल न जों कुसुगो माति सानाय आसुनो सानाय कारण जरा गोबांमा कलब खालाय सानानि थांया आबनो साना मुसुमो अ फुड फेस्टिवल बिसिंथै जों सोलोंनाय चिनि चामुं चिनि कानमुं चिनि बेबाक न जों प्रमोट मा खालायनाय अबना सावै जतना हामबाय जतना खुलुमका हामबाय बेलायखन हामबाय